তাতে এটা ব্ল্যাঙ্কেট আছিলে, ব্ল্যাঙ্কেটত আমি দুটা আই কার্ড পাইছো। এটা হল ভোটার আইডি কার্ড, ইপিল মুর্মু নামত কাশুগাঁও এড্রেস লেখা আছে, আৰু এটা এটিএম কার্ড, তাতে রোহিত মুর্মু লিখা আছে। ঝাড়খণ্ডত সাহেবগঞ্জ ডিস্ট্রিক্টত এটা রেল লাইনত ব্লাস্ট করেছিল। आं सानो नैबे भिडिअखौ प्रकाश नार्जारी बिथां इउटुबारा मोजाङै गोसो होनानै खोनासंनाया मोजां जागोन होननानै आं सानो। मानोना बिथाङा नांला बुंसा जानला मेनला गुदि गैया बिजौ गैया मा सोरखौबा जावनाय सोरनिबा सायाव बर'जों बर' दाय जाबसिननो नागिरनाय बबेबा पलिटिकेलि बा पलिटिक्सनि थ्रुयै बिथाङा बबेबा मोनसे पार्टिखौ दाय फान्दायनो नागिरनाय बा नारसिननो नागिरनाय नैफोरबायदि खालामबाय थायो मिथिबायना। बेखायनो प्रकाश नार्जारी बिथाङा नैबे पुलिस बिथांमोना मा बुंदों बा पुलिस प्रशासननिफ्राय मा बुंदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रेल लामायाव बम ब्लास्ट जानायनि सायाव पुलिसफ्रा मा बुंदों नोंथांमोना बा नोंथाङा नैबे भिडिअखौ जोबजासिम मोजाङै गोसो होना खोनासंनाया मोजां जागोन। आरो नङाबा नुखाबायबा जोबोर मोजां बाथ्रा, नोंथाङा जाहाथे बेफोरबायदि इयुनाव बेफोरबायदि आरो गुबुनखौ जानला मेनला नोंथाङा दाय जाबसिननो नागिरनाङा बा पलिटिकेलि थ्रुयै नोंथाङा बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाखौ बेफोरबायदि माने गोथौ खैफोदाव बा खोलैनो नाजानो नाङा आरोना। मानोना जों बर'जों बर' मिलायना थानाया मोजां। स' हेल' एभ्रिवान, गुड इभिनिं। आसा खालामदों नोंथांमोना जोबोर मोजाङै दं होननानै। आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनियाव जोबोर मोजाङै मोजां दङ। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो माने भिडिअखौ नेनानै दं बा किसुमाना नुखाबाय किसुमाना नुवाखै। जायनि जाहोनाव माने आं दिनै बे भिडिअखौ लाबोनो गोनां जादों होनना बुङोब्ला जोंहा प्रकाश नार्जारी इउटुबार बिथाङा जोंहा बिपिएफ सरकार गोदान फैनाय लोगो लोगो बम ब्लास्ट जानाय बा बम बेरनाया स्टार्टिं जाबाय नङा होमबा। अर्थात बिथांनि बुंनाय मथेबाथ' बिपिएफ सरकारखौ बा बिपिएफ पार्टिखौ बिथाङा पलिटिकेलि माने दाय जाबसिननो नागिरनाय बायदि जादोंमोन। नैबेनि सायावनो दिनै जिथु आं बेखौसो बुंनो सानदों, प्रकाश नार्जारी इउटुबार बिथाङा जिथुनाखि नैबे पुलिस बिथांमोना बा पुलिस प्रशासननिफ्राय मा डिक्लेयार होखो नैबे बाथ्राखौ जिथु खोनायाखैब्ला खोनासंनानै लानाया मोजां होननानैसो आं सानो। जेसेबां हायो एसेबांनो नोंथांमोना बेखायनो बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। आरो बेनि गेजेरजों आंबो फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों। स' जोंहा इउपिपिएलआव बा इउपिपिएल पार्टियाव जयनिं जानानै थानाय जोंनिनो आइटिसिएलनि प्रकाश नार्जारी बिथां इउटुबार, नोंथाङा दिनै सासे गिदिर इउटुबार जानानै नोंथाङा बै समाव जिबायदि बाथ्रा बुंबोदोंमोन बर' हारिनि थाखाय प्रटेक्सन होनाय राव गोबांथार बुंबोदोंमोन, नाथाय नोंथाङा दिनै बै समनि राव होनायफोरखौ बा खोथा बुंबोनायखौ नोंथाङा दिनै बावगारनानै गुबुन मोनसे पलिटिक्स हान्जायाव जयनिं जानायनि उनाव नोंथाङा पलिटिकेलि सोरखौबा माने इनसाल्ट खालामनाय बा नारसिननाय बा दाय गैयै मानसिखौ दाय जाबसिननाय बेफोरबायदि खालामनायाव जों नोंथांनि नोजोरखौ जों नुनो मोनगासिनो दङ बा नोंथांनि खामानिफोरखौ जों नुनो मोनगासिनो दं आरोखि। स' बेफोरबायदि दाजा होननानै आं सानो। जोङो नोंबो बर' आंबो बर', इउपिपिएलआबो बर', बिपिएफआबो बर', नङाबा दा गोदान जोंहा बर'नि पलिटिक्स हान्जा दङ जा एक्स एनडिपि बिथांमोना दानाय बा इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिआ दानाय जोंहा डियार नाब्ला रन्जन दैमारिनि सिस्टार डक्टर अनजलि मेडामा दानाय नङा होमबा, बा गासै इउनाइटेड फरामानो खौसे जानानै दानाय आरोखि जोंहा मा होनना बुङो बेखौ एपिपि हान्जा। दा बिथांमोनखौबो दा नारसिन, बिपिएफखौ दा नारसिन, इउपिपिएलखौबो रावबो दा नारसिन। जोङो बर' फिसा जानानै मोनथामबो पार्टिया जोङो खौसेयै आखाइ हमलायनानै ज' आवगायलाङोब्लासो जोङो गुबुन फारसे जोङो जौगालांनो हागोन। जेरै गुबुन हारिया गावसिनि थामोनथानि थाखाय जुजियालासिनो मोनदों, नाथाय जोंबोथ' जुजियालासिनो जों मोननाय नङा। मानोना जोंखौ अमा जाग्रा, खांख्राइ जाग्रा, एम्बु जाग्रा, एम्फौ जाग्रा होननानै जोंखौ मुगैयो गुबुन हारिफ्रा। बेखायनो जोङो दिनै बहि कलमजों बा आयेननि गेजेरजों जों जुजिनानै दिनै बिटिसि बा बिटिआरखौ लानानै फैदों। बिनि गेजेरजोंबो जों दिनै गावजों गाव दावराव दावसि जालायबाय थायोबा, दाङाबाजि जाबाय थायोब्ला जोङो आरो इयुनाव बा इयुन जेनेरेसनखौ माबोरैहाय सामलायलांगोन। बेखायनो जोङो इयुननि थाखाय बा फिउचारनि थाखाय सिन्था सरसा खालामनानैसो जोङो माखासे खोथा बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां जागोन नामा होननानैसो आं प्रकाश नार्जारी इउटुबार बिथांखौ आङो गोरबोनिफ्राय खावलायहरो। दा नोंथांनि बुंनायफोरखौ जों माखासे नुनो मोनो। दिनै नोंथाङा बिपिएफखौ नारसिनलाय, गाबोनसो बा एपिपिखौ नारसिनलाय, गाबोन पार्सनेलि हाग्रामा महिलारिखौ नारसिननाय, समफोर सोरबा बिथांखौ माने पार्सनेलि नारसिननाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनगासिनो दं आरो प्रकाश नार्जारी नोंथां, मिथिबायना। बेखायनो नोंथाङा जाहाथे सैमा फाग्ला अरजानायफोरबायदि गोब्रामलाबायालासिनो नोंथाङा एसे लेगेलै बाथ्रा बुङोबा मोजां जागोन, आं बेखौसो सानदों। मानोना नोंथाङा दिनैनि दिनाव गोबांथार माने बर' हारिनि खोथा बुंनाय बा बर' समाजनि खोथा बुंनायफोरखौ नोंथाङा नागारलांगासिनो दङ। नोंथाङा पलिटिकेलनि थ्रुयैसो नोंथाङा माखासे खोथाफोरखौ बुंगासिनो दङ। अभियासलि जोङो बिपिएफखौ मोजां मोनो, जों बिपिएफ सापर्ट जानानै जों खोथा बुङो, थेवब्लाबो जों माने बांद्राय माने खुथार बबेबा मोनसे पार्टिखौनो नारसिनथाबबाय थानाय जों बेखौ मोजां मोना। जों गेजेरनि जानानैबो भिडिअखौ लाबोनो गोनां जायो नङा होमबा। जोङो दिनै इउपिपिएलआलाय सोर, बिपिएफआलाय सोर, एपिपिएलआलाय सोर, जोंनिनो बर' फिसाफोर नङा होमबा। जोंनिनो बर', मोनजाबाबो जोंनि बर' हारिया मोनजागोन, मोनजायाबाबो जोंनि बर' हारिया राननानै थागोन नङा होमबा। बर'जों बर'सो जागोन नङा होमबा। दिनैसो नाया गाबोनसो नाया, समफोरथ' नायथारगोनांगोन, सानसे नङा सानसेथ' नायनांगोन। नों बिपिएफ आं इउपिपिएल, नों एपिपि होनलायनानै जों मुगैलायनानै नासयलायनानै नारथ्रोलायनानै दोनबाथ' जानाय नङा। बेफोरबायदिया जोंनि बर' समाजा बोरै जौगालांगोन, बेफोरबायदिया जोंनि बर' हारिया बोरैहाय गोजौ फारसे आगान बारायलांनो हागोन। जोङो बेखायनो बेफोरबायदि गावजों गाव मुगैलायनाय नेवसिलायनायखौ जालदाब दोननानै माबेबा जों खौसे जानानै आखाइ हमलायनानै जोङो गोजौ फारसे
जों आवगायलांनो हागोन दिल्ली पार्लियामेन्टफोर बायदिखौ माबोरै जों सोमावहैनो हागोन बर' हारिनि थाखाय जों माबोरैहाय जांख्रिखांहैनो हागोन नैखौसो जों सिन्था खालामनांगौ आरो जोंनो नांगौ बड'लेण्ड नङा होमबा बड'लेण्डखौ जोङो डिमान्ड खालामनानै मोनासै जों गेजेराव बिटिआर होनानै जोङो मेंगा होजाबाय दायो नाथाय सोमावसारफिननो गोसो ना मानो गोसो सोमावसारफिननो हाबाय थारैनो जुदि बड'लेण्डखौ नांथारगौबा नङा होमबा बर' रायजो राजा आइ आफायाबोथ' जाम्बा जाम्बि नङा बुजिनो गोरों जोंनो नांखागौ बड'लेण्डखौसो बड'लेण्डनि थाखायनोथ' जोङो जिउ दान होदोंमोन दिनै नाथाय बिटिआरजों जोंखौ थगायनानै दोनथ'दोंमोन दिनै बेखौ बुजियै रावबो रायजो राजाफ्रा बा फालिफ्रा गैलिया नाथाय बेवहाय माखासे पलिटिक्सनि थ्रुयैसो जोङो बेफोरबायदि माबाखौहाय जोंनि डिमान्डखौ जोङो थगायनानै दोनजादोंमोन बा थगायनानै हरजादोंमोन होननानै जों बुंनो गोनां जायो बायद'थायाव जेनेबा जोंहा बिटिआरनि सिएम प्रमद बर' साराबो माने गनायनो गोनां जादोंमोन जों बेखौ बुजिदों नाथाय दिनै जेननाय देरहानाया थाखायो 5 बोसोर बिथाङा सरकार सालायबाय नै दा जेननायनि उनाव बिफिबानो फिन फैफिनबाय दाबो नाजानाय थायोब्ला जुजिनाय थायोब्ला जुदिहाय हाग्रामा महिलारि सारा नै दिनै देरहानायनि गेजेरजों हाग्रामा महिलारि सारा जुदि रायजो राजानि थाखाय बा बर' हारिनि थाखाय बर' समाजनि थाखाय जौगानायनि खामानि मावाब्ला बर' रायजो राजा आइ आफाफोरखौ नायफिनाब्ला नासयोब्ला बिथाङाबो निसय जेनना नङा जेनखागोन बा आं देरहाबाय मोनसे खोथायाव आं देरहायोब्ला आंबोथ' सानसे समाव जेनखानांगोन आं जुदि रायजो राजानि साननाय हनायखौ सुफुंनो हायाब्ला बा आं रायजो राजानि जुदि लुगैनायखौ आं जाफुंसार होनो हायाब्ला आंबाबोथ' जेनखागोन नोंबाबोथ' जेनखागोन जायखि जाया मानो जेनखागोन जोङो 5 बोसोरनिल'सो पलिटिकेल पावारा जों बेखौ लानानै खुनु माने रावजोंबो गोग्गालायनानै बा जुगुमलायनानै सुथ्रु जालायना थानानै जेबो लाब गैया होननानैसो आं सानो आरोखि आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जाय हक जोंहा प्रकाश नार्जारि इउटुबार नोंथां नैबे जिथुनाखि भिडिअखौ नोंथांमोना मोजाङै नायनानै लादो जिथुनाखि क'क्राझाराव बम ब्लास्ट होनाय नङा होमबा नैबेयाव सोर मुर्मु दङ आरो डाबल मुर्मु दङ सासे मुर्मुआ बबेनि आरो बै सासे मुर्मुआ बहानि आरो मा केस दंखायो बिथाङा माबोरैहाय आसामाव मोनफैखो माबोरैहाय बेफोरबायदि बम ब्लास्ट होलायनो मोनखो आरो बिनि सिगां बबेयाव बम ब्लास्ट जायामोन नोंथाङा नैखौ जोबजासिम नायना लायोबा निसय बुजिना मोनगोन प्रकाश नार्जारि नोंथां मिथिबायना नोंथाङा खुनु माने आं सानदों सैमा फाग्ला अरजानाय बायदि नोंथाङा बारा रोनावबाय थानो नाङा ओरैबारै पलिटिक्सनि थ्रुयै बा पलिटिकेलि नोंथाङा रावखौबो प्रेसार होलायनो नाङा सोरखौ दाय जाबसिननो नागिरना आं बेखौसो नोंथांखौ माने गोरबोनिफ्राय खावलायहरनो हादों स' थेंक इउ स' माच नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायना लादो आरो बुजिनानै लादो आरो बेजों लोगोसे आङो भिडिअखौ होनायनि सिगां आंनि गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामो बिनि गेजेराव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंमोन निसय आंखौ निमाहा होगोन आरो लोगोसे नोंथांमोना सोरबा गोदानै फैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो जेसे हायो एसे शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बे भिडिअ प्रकाश नार्जारि बिथांसिम मोनहैनो हायो स' थेंक इउ स' माच around 6 AM তেওঁলোকৰ ফায়াৰিং হ'ল পুলিচ টিম ৰিটালিয়েটৰী ফায়াৰিং কৰে কৰাৰ পিছত তেওঁলোকে যেতিয়া সাৰ্চ কৰিলে ইনজাৰ্ড মানুহ এটা পাইছে তাক আমি হস্পিটেল ইমিডিয়েটলি শিফট কৰিলোঁ হস্পিটেলত ব্ৰড ডেড ডিক্লেয়াৰ হ'ল পিও যেতিয়া আমি সাৰ্চ কৰিলোঁ তাতে পিষ্টল এটা 2টা গ্ৰেনেড আৰু বাকিখিনি বস্তু পাইছোঁ তাতে এটা ব্ল্যাঙ্কেট আছিলে ব্ল্যাঙ্কেটত আমি 2টা আই কাৰ্ড পাইছোঁ এটা হ'ল ভোটাৰ আইডি কাৰ্ড ইপিল মুৰ্মু নামত কাশুগাঁও এড্ৰেছ লিখা আছে আৰু এটা এটিএম কাৰ্ড তাতে ৰোহিত মুৰ্মু লিখা আছে ঝাৰখণ্ড এড্ৰেছ হ'ল এই মানুহ আমাৰ কাৰণে ইম্পৰ্টেণ্ট হয় কিয় কিছুমাহ আগতে ঝাৰখণ্ডৰ পৰা এটা পুলিচ টিম আহিছিলে ইয়াক খুজিবলৈ যেতিয়া আমি কেছ কাৰণে তেওঁলোকক সুধিছোঁ তেওঁলোকে কৈছে কি অক্টোবৰ 2024ত ঝাৰখণ্ডত সাহেবগঞ্জ ডিষ্ট্ৰিক্টত এটা ৰেল লাইনত ব্লাষ্ট কৰিছিলে আৰু সি মেইন মানুহ আছিলে ইয়াৰ গ্ৰুপ নাছলা তেওঁলোকে তাতে ৰেছপন্সিবিলিটি লৈছিলে আৰু তাৰ পৰা পলাইছে ইয়াতে লুকাবৰ কাৰণে আৰু যেতিয়া আমি সুধিছোঁ তো তেওঁলোকে কৈছে 2015ৰ পৰা কেইবামান ঘটনা সি কৰিছে ব্লাষ্ট কিডনেপিং তেনেকে আৰু 10 বছৰমান তাতে সি এক্টিভ হৈ আছিলে ইয়াৰ ষ্ট্ৰং মাওইষ্ট কানেকশ্যন তেওঁলোকে ওলাইছিলে সেইটো কাৰণে তেওঁলোকে NBW লৈ পেলাই ইয়াতে আহিছিলে আমি আমাৰ যেতিয়া ৰেকৰ্ড চাইছোঁ তাতে আমাৰো এটা আৰ্মছ এক্টৰ কেছ হয় 2014ত তাতে ইয়াৰ NBW হৈ আছে আমি খুজি আছিলোঁ তাক আপোনালোকে জানে কি 23 তাৰিখে মৰ্নিঙত এটা ঘটনা হৈছে আমাৰ ডিষ্ট্ৰিক্টত তাতে সেম মডাস অপাৰেন্ডি যেনেকে 24ত ঝাৰখণ্ডত হৈছে সেম মডাস অপাৰেন্ডি ইয়াতে হৈছে এতিয়া আমি ষ্ট্ৰং সাসপেক্ট কৰি আছো কি সেম গ্ৰুপ আৰু ৰোহিত মুৰ্মু তেওঁলোকে এইটো ঘটনা জড়িত হ'ব পাৰে এতিয়া আমাৰ ইনভেষ্টিগেশ্যন হেতু ফাললৈ যাব তেওঁলোকৰ কিবা কানেকশ্যন আছে না কিন্তু আমাৰ ষ্ট্ৰং সাসপিশন এতিয়া
যেনেকে সার্কামস্টেন্সিয়াল এভিডেন্স হৈছে আৰু তেওঁলোকক আমি ইয়াতে পাইছো সো কিবা এটা লিংক স্ট্ৰংলি আছে কিন্তু কেনেকে কি এভিডেন্স আছে ইনভেস্টিগেশনত আমি পাই যাওঁ হোৱা পিছত বাকীখিনি মানুহে পাহাৰ আৰু ওপৰত গৈছে আমাৰ দুটা টিম এতিয়াও তাতে আছে খুজি আছে আমি আশা কৰি আছো সন্ধিয়ালৈকে আৰু মানুহ পাব পাৰো That's all. एक पिस्टल मिला है 2 ग्रेनेड मिला है खबर मते अप्रॉक्सिमेटली 10 people এটা আমি পাইছো বাকি খিনি তেওঁলোকে পলাইছে টিম আছে সন্ধিয়ালৈকে কিবা আৰু পাব পাৰে